everyone, माबोरै दं नोंसोरो गासैबो? थ' नोंथांमोननो आंनि सरप्राइजखौ आं दिन्थिनो लाबोदोंमोन। थ' नोंथांमोना रेडि ना? थ' नोंथांमोना माबायदि मोनो आंनि सरप्राइज नोंथांमोननो आं दिन्थिनो होनो नागिरनाया बेनो। थ' नोंथांमोना नायना लादो। माबायदि नुदों आब'नि दख'ना गाननायखौ? मोजां नुवाखैना? खोन्थाहरदे कमेन्टआव। आंथ' पसन्द जाथ्रायाखै आब'नि दख'ना गाननायखौ। आयु माबायदि बुंखायोना आंखौ दख'ना गाननो रोङा होननानै। नोंसोर रायलायबाय थादोलै आब'जों दे। आं ओंखाम जानो थांसै। बाय। माबोरै खबरफोरालाय आगैमोन? आंनि फंबाय बिनानावमोना दख'ना गाननाय नायनो लुगैदों होननायखाय दिनै सरप्राइज होबाय। स' माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय दे। थ' एक्सुवेलि आंहा दख'ना गैया। स' सासे लोगोनिफ्राय दख'नाखौ आं बिहरनानै दिनै नोंथांमोननो सरप्राइज दिन्थिनाय जाबाय। थ' माबायदि नुदों नोंथांमोननिफ्राय आं खोनासंनो लुगैदों। आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ दिन्थिगोन होननानै आं दिन्थिनो हायाखै एबा तामिलनाडु टु बेंगलर आं बे भिडिअखौ आं बनायनो हादिया दायो लकडाउन जानानै दङ। थ' सानथाम होगोन होननानै बुंदों लकडाउन मैयानिफ्राय दिनै आरो गाबोन। बेनिखायनो होनो हाया। नेक्स्ट टाइम आं ट्राइ खालामगोन जेब्लासिम आं थागोन आंनि थानाय जायगा आं गासैखौबो आं नोंथांमोननो खिथिहरगोन दिन्थिहरगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। थ' आरो जायनोखि आंनि फंबाय बिनानावमोन नोंसोरो मोजां मोनोबा भिडिअखौ एबा आंनि गाननाय ड्रेसखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय लाइक होबानो जाबाय। थ' गोजोन्थाव। मोजां नुदोंना नुवाखै नोंथांमोनासो मिथिसिगौ दाबा। हाबपांपां मोखांखौथ' मोजां नुखाया आं मिथिखायो। आं नोंथांमोननो भिडिअखौ तामिलनाडु टु बेंगलर भिडिअखौ दिन्थिनो हायाब्लाबो आंनियाव माखासे ससे शुट खालामनाय दङ आरो फट'फोर दङ आं बेखौ इडिट खालामनानै नोंथांमोननो खिथानोसै। नोंथांमोना नायलांदो गोजोन्थों।
मोजां नुदोंबा अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय अके लाइक होबानो जाबाय आरो गोदानबा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामबानो जाबाय अके बाय